बिटिआर सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय माइनाव सोरां बिथांखिखौ मोनफ्रोमबो हानजाया मोननो हानाय खालामनांगौनि दाबि दैखांदों माखासे मानि सेल्फ हेल्पनि आइजोफ्रा। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा सेल्फ हेल्प हानजानो माइनाव सोरां अनसाय बिथांखिनि गेजेरजों गोबां मानि आइजोफोरनो 25,000 मैया रांनि चेक राननाय हाबाफारि लानाय जादों आरो गोबां मानि आइजोफोरनो प्रमद बर'नि बिटिआर सरकारखौ बाख्नायदों आरो गोजोननाय फोरमायदों। नाथाय बेनि गेजेरावनो माखासे मुं थालांनानै मोनैखौ लानानै दुखु फोरमायदों आरो बिथांमोनाबोदि थाबैनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बयखौबो समान नोजोर होनानै बे माव बिथांखिखौ मोननो हानाय खालामो बेखौ लानानै खुद्रिखांनायखौबो नुनो मोननाय जादों। बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सानसेनि गेजेरावनो आरो गिबि खेबावनो 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक राननानै होनाय जायो आरो फैबाय थानाय समावबो मोनफ्रोमबो माइनाव अनसाय बिथांखिनि गेजेरजों बिसायख'थिनि सिगां 25,000 रां होनायनि खोथा होनाय बादिनो गिबि किस्ति महरै 25,000 रांनि चेक राननाय जायो। नाथाय गुबुन गुबुन सेल्फ हेल्प हानजाया रांनि चेक मोननाय लानानै आरो गावसोरनि हानजानि मुं फैयैलाय गसाइगाव मौजानि बिसिडिसिनि अनसुलि हानजानिफ्राय बिटिआर सरकारनि बे बिथांखि मोनैनि गोबां खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। खुद्रिखांनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव माइनाव सोरां बिथांखिखौ बिटिआरनि मोनफ्रोमबो हानजाया मोननाय जानांगौ होननानै दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाबखौ बरायनानै लाग्रोबाय। जोंनि मजाथि गामियाव मजाथि बिसिडिसिआव जोंहा अनसुलि बिओ दं। बेवहाय जोंहा अनसुंथाइ मोननो हायाखै। मा खारननि थाखाय मोननो हायाखै नाथाय जोङो हरदोंमोन, हरनाया ब्लगावबो हरदोंमोन। दा आरो जों मोननो हायाखै बिनि थाखायनो जोङो खुद्रिसारदों। जों आइजो माहारिनो नांगौ दानि बिटिआर सरकारनि जेनाखि गोदान चेक होदों जोंनोबो बे अनसुंथाइखौ मोननो नांगौ। जेनाखि बिसोरो मिथिं दावथिङाव बुङो प्रग्राम लानानै आइजो माहारिफोरखौ लेङो आरो लेंनानै गावसिनि पार्सनेल पार्टि हयासो बिसोरो खोथा सावरायो। नाथाय मेलाव लेङोब्ला आइजो माहारिखौल' बिसोरो बांसिनै लेङो आरो जों थाङो अनसुंथाइ होगोन होननानै बिसोरो खोथा होयो नाथाय होआ। जोंनो बे अनसुंथाइखौ नांगौ। आच्छा जे बिटिआर ओनसोलावनो जे दिनै चेक राननाय हाबाफारिया जानानै थांदों दा नैबे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे मजाथि गामिनि बा सिङाव बिदि केलेंकारिखौथ' जों बुंजोबनो हाया। मानोना जोङो पार्टिनि जिखुनु पार्टिनि जों मानसिखौबो बुंनो थांखिनानै बुंनो हाया। जोंथ' हरो नाथाय गोजौ लेभेलावसो सोरबाफोर माबा खालामहैयो ना मायो जों बेखौबो मोजाङै बुंनो हाया। नाथाय जोंहा अनसुंथाइखौ जेरैखि जाया जों मोननांगौ। जेबोथ' बुंहराखै बिदिथ' जेबो थालाङाखै। दा लास्टावहाय नोंसोरो बिटिआर सरकार बा जोंनि आसाम सरकारखौ मा खावलायनो सानगोन? जों बेखौनो खावलायनो सानो जे जोंनो नांगौ जेखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखिनिखौ गुबुनाबो मोनदोंब्ला जोंनि मजाथि बिसिडिसिनि सिङाव थानाय अनसुलि बिअ'आल' मानो थालांखो? जोंनाव 16टा SHG दं। 16टा SHGआव मानो मोनथामाल' मोननो हाखो? बांसिनानो मानो थालांखो? जोंनो बिनि उद्देश्यै जों मिथिनो लुबैदों बिटिआर सरकारा माखासेखौ होनानै बाखिखिनि बांसिनखौनो मानो गालांखो? नांगौ जेरैखि जाया बिटिआर सरकाराव जोंहा प्रमद बर' सार चिफ जों बिथांनिसिम खावलायो जे जोंनोबो नांगौ अनसुलि बिअ जाखिनि बाखिया थालांदों बेफोरबो मोननांगौ। मानोना जोंबो मेल मिटिङाव थाङो जयैनो। जोंनो नांगौ जों खुद्रिसारगोन। दा जों बेखौनो बुंनो सानबावो बिटिआर सरकारनि जोंनि मानगोनां प्रमद बर' सार चिफनिसिम बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि मावनानै खर्म खालामनानै मोननांगौ थाखाखौ एबा चेकफोरखौ जोंबो मोननो हायो। जोंल' नङा गासैबो SHGफोर दं आरो मोनफ्रोमबो CLFनि गासैबो SHGफ्रा मोननो हायो। जोंनो बे अनसुंथाइखौ नांगौ। सोरखौबा माइ गाब दा जों बेखौनो खावलायनो लुबैयो जोङो 2018निफ्रायनो जोङो अनसुलि बिअ'खौ दानानै सान्दुं अखा खाथिबोनानै जोङो हर सान ब्लकनि खामानि मावनानै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो हरनि 7टा गाहामसिम मावो आरो ग्राम सभायावबो जोङो ब्लकनिफ्राय खामानि मावनो
अनलाइनबो हरो जों बेवहायबो जों मावनांगौ जायो खस्थ'जोंबाबो जोङो सान हर उन्दुनो मोना माब्लाबा समाव अनलाइन जोङो खामानि मावनानै होनाङो ग्राम सभानि गासैबो एसएचजिआव साबैसे मोनसे एसएचजिआव 10 जन बा 10 जननिबो जोङो गासै डकुमेन्टसफोरखौ लानानै अनलाइनजोंनो जोङो फिलआप खालामनानै ब्लगाव हैनांगौ जायो दा बेफोरबायदि हैसेयावबो जों मानो मोनाखै जोंनिया मानो थालांखो खबर लागासिनो मेसेजआथ' जों जेबो मोनाखै जाखिनि आगोल हरनायाव जे बे जोंनि अनसुलि बिअआव 3 फैदों 3 एसएचजिल' बर'फोरनियाव खिलिखां एसएचजि ओमफ्राय राभाफोर दङ जोंहा मिक्स राभाफोरनियाव जिसिं एसएचजि आरो सोगोम एसएचजि बे 3आल' दिनै मुसलपुरनि प्रग्रामावहाय बाहागो लानो हादों नैबे 75,000नि चेकआवहाय दा जोंबो बेफोरबायदिनो मोननो नांगोन जोंनियाव जोंनि आइजो माहारिनियाव बेखौ खुद्रिसारनाय दं आरो मोननांगोन जोंबो जिहेतु खस्थ'खौ जोंबो लाबोगासिनो दं जों खुद्रिसारबाय थागोन आरो इलेक्सन आरो जोङो बे खुद्रिनाया दिनैनिल' नङा जों इलेक्सन टाइमाव जोंखौ मोननाय नङा जोंखौ इलेक्सन टाइमाव खुनु आइजो माहारिखौनो मोननाय नङा बियो जोंनि खुद्रिसारनाय आरो जों मोनागौमानि जों खुद्रिसारबाय थागोन जों सरकार इउपिपिएलनि दोलोजों नोंथांमोना सापर्ट खालामनाय नङा नामा इलेक्सनाव जों खुनु जोङो सापर्ट खालामनाय नङा जों मोनागौमानि जों 75,000खौ जों जेब्लासिम मोना जों माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनाय नङा 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन